Halo लोगोफोर गुड मर्निं दिनैनि निउसखौ आङो फरायनो आखायाव लादों मानोना आङो निउसखौ होआमोन नाथाय दिनै बहुत ब्रेकिं निउस फैदों मानो होनना बुङोबा नोंथांमोना नायना लादो चिरां डिस्ट्रिक्टआव 7 मोनबाय हिमन्त बिश्व शर्माया दासो 6 मिनिटनि सिगां आपडेट खालामदों माने चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 7 मोनदों ओमफ्राय तिनिसुकियानिफ्राय सासे आरो गलाघाटनिफ्राय 7 आरो मा होनो काछारनिफ्राय 3 आरो हाइलाकान्दिनिफ्राय 3 आरो त्रिपुरानिफ्राय 2 बिदि मोनो आरो नाथाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो सौफैबाय दिनै बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना चिरां जिल्लायाव दा गासै कभिड-19 भाइरासखौ 7 मोननाय जादों बेनो जाहैबाय बिजय बसुमतारी 1 नाम्बारावनो बिथाङा सारागुरिनि आरोना बिजय बसुमतारी सारागुरियाव जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट सारागुरियाव ओमफ्राय पाकन इसवारी बियो बेथिनिनो ओरै आमथिखा साइड बेथिनि ओमफ्राय प्रकाश नार्जारी बियो रुनिकाटानि बाब जोंनियावबो सफैबाय आरोना रुनिकाटायाव दा ओंखारनो हानाय नंला आरो साबिय बरगयारी बेबो रुनिकाटानि मानो होनना बुङोबा रुनिकाटायाव 2 फैबाय दे 2 जाबाय एक्टिभ मोनदों आरो बेखौ पजिटिभ मोनदों आरो ओरै बिटिनि आमथिखा साइडजों सासे आरो सारागुरि खुंग्रिं साइडनि सारागुरियावबो 1 मोनबाय आरो दा बेखायनो चिरां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्राबो बाजार जानायाव एसे माबा खालामदो जानला मोनला ओंखारलाबायनायाव सिगांनिफ्रायनो बुंखादोंमोन जोंनियाव जेब्ला फैगोन अब्लासो जोंनि मानसिफ्रा गिगोन होननानै जोंनि समाव फैथ'वाखैमोन नालाय जोंनि मानसिफ्रा गियाल'ना बेरायबाय थादोंमोन जानो हागौ आरो नुदोंबो बहुत मानसिया थांलाय फैलायखौ माने बांद्राय साबधान गैयैखौ नाथाय दा फैबाय फैसेयावबो नोंथांमोना जुदि गियाब्ला नोंथांमोननि देहायावबो जायोबा नोंथांमोना माने बारग'नो हायाबा जानो हागौ बेखायनो प्लिज मानिफ्राय न' सिंनिफ्राय दा ओंखार आरोना अननानै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै बयनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो बाय बाय लोगोफोर।